Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै इमारजेन्सिब्लाबो मोनसे इम्परटेन्ट टपिक लानानै फैदों, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे मोननैसो आपडेट्स होबावगोन जे बेबो बिराद सावरायनो गोनां नोंथांमोननि रायजो राजाफोरनि नायग्राफोरनि गाइसमोननि गेजेरजों। बाथ्राया जाहैबाय नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायनानै लाग्रोदो। आं खिन्थु लरेन्स सारनि जायगायाव आङो बुथ कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं मावदों। दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा, माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो। दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ? आरो जोंना मेम्बार सानै दं, बिसोरबो जोंनो कमप्लेन होयो, जों पात्ताखौनो मोना, जों नोंसोरनो मारै न'नि लिस्ट होनो हानो? सोर मावो होननानै थाङो आङो प्रेसिडेन्टनाव सोङो, प्रेसिडेन्टआ होनो चेयारमेननि आखायाव, चेयारमेनाव फैयो, चेयारमेना होनहरो जेंनाव प्रेसिडेन्टनि आखायाव। बे ओमफ्राय मा घटना, बे मा पलिसि? बे जोंथ' बिदिखौ मोजां मोना। जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा। जोंना बेनो आरोखि साननाया। खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो जोंखौ लकआव, खिन्थु जोंनाव मबाइल गैयिनि थाखाय जोङो माबा लानो हायाखै, जों भिडिअ लानो हायाखै। जों बिनाव पावार देखायदों बियो, जोंनो खिन्थु नाङा। जोंनो नाङा बेबायदि, जोंनो पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो रोङै मानसिखौ जोंनो नाङा। जों इउपिपिएलनि मानसिखा, इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि। जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो? बेनिफ्राय बुजिनो मोनबाय मागुरमारिनि जाथाय। आङो बे भिडिअखौ दाख्लैनो हगारनांगौमोन, माखासे टाइम टेबोल मिलायनो थाखायनो हायाखै। ओमफ्राय बाथ्रायाथ' जोबोद सिरियास। बेफोरबादि डिनाइट खालामजानो नाङा जों बर'फ्रा आरो बर' आइजोफ्रा जोंनि लकेलिटियाव। बबे बिजेपिनि सोर मा चेयारमेन बेलाय? बेवहाय आखाइ थिखांनो नागिरलायनाय बर' बिमाखौ उल्था होना हो। बिजेपिबा जोंहा बर'फ्रा गिथारनांगौ नामा? सोजोबथारसै नामा जेलाव? हरनायलाय दे, दाय गैया फोदै गैया, गासिबो भुल गोरोन्थि गैयाजासे एसे बुंबानो, उल्था बुंबानो जेल। बबेनिफ्राय बे फिसार्सखौ लानानै फैदों फालाय बिजेपियालाय? बावहायलाय हाथाव खालामनांगौसो, बांद्रायबा ज' ओंखारनानै जेननो नाङा। ओरैनो सिबायफोर पार्टियाव ओंखारनानै, जायखि पार्टिनि जाया मानो, बिथांमोना इउपिपिएलनि होननानै लादों। नोंगौ, पार्टियाव थानायाव माखासे नांगौ बुस्थुफोरखौ जों मोनलांबाय थानो, सुबिदाफोरखौ मोननोसो थाखायो, मावखायो नालाय। पाब्लिक हिसाबैबो माखासे केटेगरि थायो, वार्कार्स हिसाबैबो माखासे केटेगरि थायो, दैदेनगिरि हिसाबैबो माखासे केटेगरि थाखायो। जों माखासे खेथ्रआव माखासे सिङाव सुबिदाफोर थालायलायो आरो बेफोरखौ मिथिखागौ, रायज्लायाबाबो थायो। बेनिफ्राय नैबे बिजेपिनि बे चेयारमेना जेने थेने सोनो हायै बादि सानदों नामा? बर'फोरखौ मा गादबनानै जानो सानदों नामा? आयेन कानुन रोङै सानदों नामा? फैबाय थानाय समाव बर'नि गेजेराव हाजार उकिलफोर ओंखारगासिनो दङ, यां जेनेरेसना। बेखौ गोसोआव लाखा नोंसोरो। आहि थका हमयत आमार बर' सम्प्रदायफोरा, बर' जाथिफोरा हाजार लाख एडभकेट ওলাই আছে। আর হই এডভোকেট বিলাকে আমার সমাজত আহি পেলাই, আমার ঘৰত থাকি পেলাই সমাজৰ উন্নতিৰ কাৰণে, জাতিৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰি যাব, বা আমাৰ বিভিন্ন দল সংগঠনত জাতিৰ উন্নতিৰ কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত সহায় কৰিব। এইটো মনত ৰাখিবা। नंगौ सैथो, आं माखासे डाटाफोरखौ बुथुमदों, खारन आंनाबो लोगोआ दंहैयो नालाय ल'आव फरायनाया। बेफोरनिफ्राय माखासे सावरायनानै बबेबा भिडिअआव बिसोरो उसुबिदा मोनो नालाय, आंबो होजोबनो हाया। एभ्रि ममेन्ट एभ्रि एक्सन भिडिअ होनांगौनि गोनांथि फैया। दा बेनि गेजेरजोंनो आंबो जोंनि दल, राजनितिक पलिटिकेल पार्टिफोरखौबो बुंनो नागिरदों। पलिटिकेल डायलगखौथ' आजिखालि राव फाग्लाबो बुजिला। आजिखालिनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलाथ', थगायलाबायनो हानाय। दा बयबो मिन्थिजोबखासै बबे पलिटिकेल लेंगुवेजआ माबादि, बबे मा लाइनजों थांदों, रायजो राजाफ्रा बुजियै गैला।
बेखायनो पलिटिकेल लेंगुवेजखौ मिथिखायो हिसाबै बेफोरखौ ओरैनोसै सानो। बिनिफ्राय जोंनि गेजेराव लिडारफ्रा ओरैबायदि जानांगौ बारा पलिटिकेल लेंगुवेज एसे एनै थागोन। बेनिफ्राय बाराद्राय मालायनि हेंगाम हेंगो दोंगोखौ खेल लायालासे गावनि मावनांगौ हाबाफारियाव कनसेन्ट्रेट खालामबानो जाबाय। गावनो मोजां हाबाखौ जाथिनि थाखाय, रायजोनि थाखाय, ओनसोलनि थाखाय मावबानो बै जे मोनायाव लामायाव लाइट सावना होबा एम्फौ बारसनहैया होमबा, थिग बिदिनो नों हाबाखौ नोंनि रायजोनि थाखाय मावनाय हाबाखौ मोजां कनसेन्ट्रेट होनानै खामानि मावबानो बेवहाय रायजो राजाफ्रा थोफबहैखायो, लोब लोब थांखायो। दा बेखौसो कनसेन्ट्रेट खालामनांगौ जोंनिया। होंगो दोंगो बखिलाबाय थानानै बेखौ रायजो राजाखौ गुलुं गुजुं खालामनांगौ गैया। आरो बिसोर रायजो राजाफ्राबो मिन्थिलायखायो। गावबागाव पार्टि हिसाबै पार्टि मोजां मोनलायनाय बे थाखायो नालाय। बेजों लोगोसे नैबे फैसा होलायलायनाय ट्रेक्टरनि खोथा दा नाम मख'लायलाङो बर'जों बर' दा ससियेल मिडियायाव होदों आदा प्रान्जल नार्जारिखौबो केस होलायनाय। ओमफ्राय बेफोर दे मोजाङै नर्मेलाइज जानानै फैनांगौ। बिनिफ्राय नैबे लांखारलायनानै सिख'नाय ओमफ्राय गावनो ना मानो होनलायनाय खोथाया बे सोलिनाय नङालै। खिन्थु माबादि सुबुं आरो नंमारथारगौबा बे जुदि निउस चेनेलनि गेजेरजों बाइट होनाया नंमारथारगौबा गावनो होनदों होननाया नैबे लाग्राया जानला मोनला बेबादि बर'जों बर' दासो बिदि बाहायलाबायबा सोलिनाय नङा। खिन्थु जानला मोनलायाबो नोंनाबो नंगौ नङा। जिखुनु जाया बुंहरबाय नुनाय हिसाबै ससियेल मिडियायाव स्पटआव थांनो हायाखै। जिखुनु जाया फैबाय थानाय समावहाय नैबे जोंना EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी सारआ माखासे गोख्रों राव बुंदों। बिथाङा लामाबो खामानि मावदों। दिनै हास्लाबथ'ला नेक्स्ट भिडिअ'आव बिथांनि रायजोआवनो बिथांनि समस्थियाव माखासे खामानिफोरखौ गुबुनासो मावफैदों। बिनि आपडेट्सखौ आङो नेक्स्टआव टाइम मोनब्ला गाबोन समफोर लाबोसिगोन। स' दिनै एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।